প্ৰমোদ বড়োৱে যোৱাকালি ৰাজ্যসভাত নমিনেশ্যন দিব আৰু আমি বিৰোধিতা নকৰোঁ আৰু ইভেন BPF-এও বিৰোধিতা নকৰে। দিল্লীত যাব খুজিছে, তাত কোনো বেয়া পাবলগীয়া কথা নহয়। खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव बिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। स' रायजोफोर दिनैबो आं नोंसोरजों रायज्लायलायनो थाखाय माखासे मोनब्रै भिडिअखौ लानानै फैनाय जादों। एक नाम्बारावहाय जोङो UPPLनि CM खौहाय कंग्रेचुलेसन जासिग्रोनाय जागोन आंनि इउटुब चेनेलनिफ्राय। नैथियावहाय जोङो नैबे नब कुमार शरनिया बिथांनि भिडिअखौ जोङो खोनासंनानै ससे बाथ्रा सावरायलायनाय जागोन। थामथियावहाय जोङो BPFनि CMआ मा खोथा बुंदों बिनि सायावबो जोङो फंनैसो खोनासंगोन। जोबनायाव जोङो NDPनि माखासे केडारफ्रा BPFआव हाबगासिनो दङ बिनि सायावबो जों सावरायगोन। बे समाव गिबियावनो जोङो नुनो मोनबाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि इन्ट्र'आवहाय। दानिया खोनासंदो UPPLनि CMआ मा बुंदों। আৰু মই আজি মনোনয়ন পত্ৰ দাখিল কৰিছোঁ। আশা কৰিছোঁ যে গোটেই প্ৰক্ৰিয়া কমপ্লিট হৈ যাব। অহাকালি স্ক্ৰুটিনি 9 তাৰিখলৈকে উইথড্ৰয়েল টাইম আছে। এইখিনি সময়ত আমি সকলো গম পাম যে কি হ'বলৈ গৈ আছে। আৰু মই দলক ধন্যবাদ জনাইছোঁ, বিশেষকৈ আমাৰ দলৰ জ্যেষ্ঠসকলক, আমাৰ UG ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া, গোবিন্দ বসুমতাৰী ডাঙৰীয়া, আমাৰ সাংসদ ৰংগৰায় নাৰ্জাৰী ডাঙৰীয়া আৰু সকলো নেতৃত্বক মই ধন্যবাদ জনাইছোঁ। আমাৰ দলৰ পৰা দুজন MP অলৰেডি, এজন লোকসভাত জয়ন্ত বসুমতাৰী ডাঙৰীয়া আৰু ৰাজ্যসভাত আমাৰ ৰংগৰায় নাৰ্জাৰী ডাঙৰীয়া আছে। আৰু UPPL দল আমি আঞ্চলিক এটা দল হয়, তথাপিতো পুনৰ আৰু এজন MP আমি পাবলৈ গৈ আছোঁ। ইয়াৰ কাৰণে মই অসমৰ ৰাইজক ধন্যবাদ জনাইছোঁ, BTR অঞ্চলৰ ৰাইজক ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু আশা ৰাখিছোঁ যে আমাৰ প্ৰাৰ্থী বিজয় হোৱাৰ কাৰণে নিশ্চয় যদি নিৰ্বাচন হয় আমি সকলোৰে সহায় পাম। আৰু বড়োলেণ্ড অঞ্চলৰ বহুত কাম কৰিব লগা আছে। বিশেষকৈ আমি 2020 চনত বড়ো চুক্তি কৰিছোঁ, 2003 চনত BTC চুক্তি হৈছে। কিছুমান দফাবিলাক ৰূপায়ণ হোৱা নাই আৰু সেই দফাবিলাক আমি ৰূপায়ণ কৰিব লাগিব। ইয়াৰ লগতে অৰ্থ সামাজিক উন্নয়নৰ কাৰণে, শিক্ষা উন্নয়নৰ কাৰণে বিভিন্ন কাম আমাৰ বাকী আছে আৰু এই কামবিলাক কৰিবৰ কাৰণে আমি নিশ্চয় তিনিজনো একেলগ হৈ চেষ্টা কৰিম। আৰু বিশেষকৈ বড়োলেণ্ড অঞ্চলত আমি যোৱা 5টা বছৰত শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিছোঁ আৰু শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰাৰ লগতে 26টা জনগোষ্ঠীৰ মাজত এটা সমন্বয় কৰাৰ এটা পৰিৱেশ কৰিছোঁ। আগতো বহুতে চৰকাৰ কৰি গৈছে, বহুত মন্ত্ৰী MLA হৈ গৈছে, কিন্তু সামাজিকভাৱে যিবিলাক সমস্যা আছে, ৰাজনৈতিক সমস্যা আছে, সমস্যাবিলাক সমাধান কৰাত বহুতখিনি পদক্ষেপ ল'ব পৰা নাছিলে। তো সেইকাৰণে অনাগত দিনত আমাৰ বড়োলেণ্ড অঞ্চলত বসবাস কৰা 26টা জনগোষ্ঠীৰ বিভিন্ন সমস্যাবিলাক স্থায়ী সমাধান কৰাৰ কাৰণে আমি তিনিজনৰ লগ লাগি আমি সংসদত চেষ্টা কৰিম। আৰু লগতে বড়োলেণ্ড অঞ্চলত যিখিনি অৰ্থনীতি উন্নয়ন হ'ব লাগে, কেন্দ্ৰৰ পুঁজি আহিব লাগে, ৰাজ্যৰ পুঁজি আহিব লাগে আৰু এইবিলাক সঠিকভাৱে ৰূপায়ণ হ'ব লাগে, এই ক্ষেত্ৰত যিবিলাক কৰ্মীয় কাম আছে এই কামটো আমি কৰিম বুলি আশা কৰিছোঁ। গতিকে মই আমাৰ দলৰ সকলো নেতৃবৃন্দক ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু যিসকলে মনোনয়ন পত্ৰত আমাক প্ৰপ'জ কৰাত, যিখিনি AGPৰ পৰা আৰু বিভিন্ন বিধায়কসকলে আমাক সমৰ্থন জনাইছে, মই তেখেতসকল निश्चय रायजोफोर जोङो रंजानांगोन आरो साफ्रोमबो सापर्ट खालामनांगोन UPPLनि CM प्रमोद बर' सारखौहाय। मानोना गिबि खेब आरोबाव जोङो रायजो सभायावहाय MP मोननो थांगासिनो दङ आरो नमिनेसनबो गथायखाबाय। रावबो अपोजिशन पार्टिफ्रा हेंथा होनाय जोङो नुनो मोनाखै। बेनिखायनो जों बर' हारिया गोग्गाथाव होननानैबो साननानै लानांगोन। जोबोद बाख्नायजाथाव प्रमोद बर' सारनि खामानि मावनाया। दिनै प्रमोद बर' सारा जेब्लानाखि BPF पार्टिखौहाय फेजेनदों, नैबे समनिफ्रायनो जोंनि बर' हारिया मोनसेनि उनाव मोनसे, मोनसेनि उनाव मोनसे जोङो मोनबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। दा बेजों लोगोसे जोङो साननांगोन दे थांनाय 17 बोसोरावहाय जे बर'हा MP गैयामोन ना रायजोफोर।
दा एमपि गैयैनि थाखायनो बर' हारिया गुबुन गुबुन हारिफोरजोंहाय दाङाबाजि दावराव दावसि जाबोनो जोङो गोनां जादोंमोन आरो जोंनि बर'नि गांनाय उखैनायखौहाय दिल्लीयावहाय रायख'नानै लाबोग्रा रावबो गैयैनि थाखायनो बर' हारिया ओरैबायदि गोग्लैसोनानै थानाय जोङो नुनो मोनदोंमोन। जुदि बिपिएफनि सिएमआ हारिनि थाखाय सेन्टिमेन्ट दङमोनब्ला हारिखौ साननोमोनब्ला बै थांनाय 17 बोसोरावहाय गुबुन हारिनि मानसिखौहाय एमपि फसंनानै दोननाय नङामोन रायजोफोर। दा बिथाङा बर'खौहाय बारा मोजां मोननायनि थाखायनो बिथाङा एकमात्र फैसाखौल' नोजोर होनानै थांनाय बै 17 बोसोरावहाय गुबुन हारिनिफ्राय एमपि थिसननानै दोननाय जोङो नुनो मोनदों। दिनै बर'नि एमपि फैनायजों लोगोसे क'क्राझारनिफ्राय भुटानावहाय थांनाय रेल लामायाबो जाफुंनो थांगासिनो दङ आरो रेल कच फेक्ट्रियाबो जाफुंनो थांगासिनो दङ। बेफोरखौ सोर बिदों? बेफोरखौ गासैखौबो एमपिफ्रासो बिख'नानै लाबोदों। दा एमपि गैयैनि थाखायनो 17 बोसोरनि गेजेरावहाय जों बेफोरखौहाय गोसोखांनो रोङाखैमोन। गोसोखांदोंब्लाबो जोंनि बर' नङै एमपिया पार्लामेन्टआव थांनानैहाय एसेम्बलि हाउसआवहाय बियो उल्थां फाल्थां बाथ्रा बुंना हैनायनि थाखायनो बर'फोरनि नांगौफोरखौहाय भारत सरकारा सुफुंना होनाय जोङो नुनो मोनाखैमोन। नाथाय 2020 मायथाइनि उननिफ्राय जेब्लानाखि सरकारा सोलायदों बे समावहाय 5 बोसोरनि गेजेरावनो गोजोनखौहाय लाबोदों आरो लोगोसे सानै एमपि जोङो नुनो मोनदोंमोन रायजोफोर। दा बे सानै एमपिनि गेजेराव आरोबाव सासे एमपि बारायबावबाय रायजो सभायावहाय। सानै रायजो सभायाव आरो सासे लक सभायाव, अब्ला साथाम बर'निफ्राय एमपि जाबाय। जों बेखौहाय बाख्नायाब्ला आरो माबायदिखौ बाख्नायदो जोंलाय हे रायजोफोर? दानिया खोनासंदो बिपिएफनि सिएमआ मा बुंदों। प्रमोद बराए আমি যদি ভোট দিয়ে প্রমোদ বড়াই আমার অলপ মশলা মশলি দিলে ভাল পাবো আমার এমএলএ হলে নিদে নাহি আমি তো আমার তো 3 জন এমএলএ ভোট দিয়া নিদিয়া একে रायजोफोर बेफोर बाथ्राखौहाय जोङो खोनासङोब्ला एसे लाजिखांनायबो मोनलायलाङो दे रायजोफोर। माखौ मस्ला बुंदों बिथाङालाय? मस्लाखौल' मिथिगौ नामा बिथाङा? दा मस्ला होनानैसो अब्ला बिपिएफ पार्टिया जोंनि बर' हारिखौहाय धंस खालामबोगासिनो दङ नामा? गोरों गोरों मानसिफोरखौ मस्ला होनानैहाय रायजोफोर। खालि मस्लाखौल' मिथिगौ नामा बिपिएफ पार्टिया? बिपिएफनि सिएमआ हारिनि थाखाय जेबो साननायानो गैथारा नामा? आं बेखौसो सानदों रायजोफोर। दिनै रायजो राजाफ्राबो साननांगोन ना, नोंथांमोनाबो बुजिनांगोन। बिपिएफ पार्टियाव जेसेबांनाखि एमएलए एमसिएलएफोर दङ दिनै मस्लानि थाखायसो खामानि मावदों नामा? अब्ला हारिनि थाखाय नङा नामा? जों बेखौसो बुंनांसिगोन। अब्ला खोनासंदो दाना नब कुमार सरनीया मा बुंदों। যি ৰাইজে বৃহৎভাৱে ভোট দিছিল সেই ৰাইজৰ আশা আকাংক্ষাখিনি মেইন কথা। সেইটো ভূমিৰ সমস্যাই হওক আৰু উন্নয়নৰ সমস্যাই হওক বা সংস্থাপনৰ সমস্যাই হওক, এই গোটেই কথাবিলাক। কিন্তু এটা কথা আপোনালোকে চাব ক্লিয়াৰলি, মই সেইকাৰণে কৈছোঁ যে জিএছপিৰ লগত যদি পলিটিকেল ভাগিদাৰী কৰে তেতিয়াহ'লে কিন্তু এই বিপিএফৰ পাৰ্টি হিচাপে তেওঁলোক ভৱিষ্যতলৈকে আৰু হয়তো 20-25 বছৰ তেওঁলোকে বিটিচি শাসন কৰিব পৰা বা দিছপুৰত তেওঁলোকৰ পাৰ্টনাৰ হ'ব পৰা কণ্ডিশ্যন থাকিব। কিন্তু তেওঁলোকে যদি সেইটো অলপ ডিনাই কৰে বা সেইটো যদি অলপ উপেক্ষা কৰে কিন্তু বিপিএফৰ ক্ষতিটো হ'ব পাৰে। কাৰণ ইতিমধ্যে আপোনালোকে দেখিছে যে তেওঁলোকে বিটিচি ইলেকশ্যনৰ আগৰ পজিশ্যনটো বেলেগ আছিলে, এতিয়া পজিশ্যনটো বেলেগ হ'ল। তেওঁলোকে সম্পূৰ্ণ এনডিএ বা বিজেপি বিৰোধী আছিল, এতিয়া কিন্তু তেওঁলোকে এনডিএ লগত আছে। এই লৈ আমাৰ যথেষ্ট কিন্তু মিছ এটা আণ্ডাৰষ্টেণ্ডিং বা মিছ এটা মেছেজ এটা গৈছে। গতিকে এইখিনি ঠিক ঠাক কৰোঁতে যথেষ্ট সময় লাগিব আৰু সকলোকে লাগিব। আমি আশা কৰোঁ বিটিচি বাকী হিচাপে প্ৰতিটো জাতি জনগোষ্ঠী প্ৰতিটো ধৰ্মৰ মানুহে যাতে ইয়াত তেওঁলোকে নিজৰ বুলি ইয়াত তেওঁলোকৰ ছেক্ৰিফাইচ বা ডেডিকেশ্যনটো কৰিব পাৰে সমাজৰ কাৰণে বা উন্নয়নৰ কাৰণে। আমি সেইটো পৰ্যায়লৈকে যোৱাটো বিচাৰোঁ। নিশ্চয় ৰাইজোফোৰ, নব কুমাৰ চৰণীয়া যেনেকুৱা কৈছে তেনেকুৱাই হৈছে। মানে যোৱা 5 বছৰত আমাৰ ইউপিপিএল পাৰ্টি ইমান ভাল কৰি চৰকাৰ শাসন কৰিছিল। কোনো জাতি সংগঠন ভেদাভেদ কোনো আন্দোলন কৰা নাছিল, হয় না নাই? नोंथांमोनाबो मिथिगौ माब्लाबाबो दावराव जायाखै 5 बोसोरावहाय, बेखौ रावबो बुंनो हानाय नङा दावराव जादों होननानैहाय।
थिग बेबायदिनो दिनैनि समावहाय जोङो खोनानो मोनदों नब कुमार सरनियानि खुगानिफ्राय रायजोफोर बिथाङानोमोन दै थांनाय 10 बोसोर एमपि जानाया बर' हारिनि थाखाय बर' अबर' खालामनायाबो बिथाङानोमोन बेखौ सोर एरख'दों होननानै बुङोब्ला ट्राइबेल सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेब आयंआ बिथांखौहाय ट्राइबेल नङा होननानैहाय सार्टिफिकेट केन्सेल खालामनानै होदों नाथाय बेयावबो माखासे पइन्ट दङ गोबां बाथ्रा हाबनानै दङ इउपिपिएल पार्टिया बिपिएफ पार्टिखौ फेजेननायनि थाखाय बे खामानिखौ मावदों नङाब्ला ट्राइबेल सुरक्षा मन्चनि दावराव देख्रेब आयंआ बे नब कुमार सरनियानि सायावहाय जेबो खोथा बुंनाय नङामोन रायजोफोर मानोना सरकारा जेनबाय दा सरकार जेननायनि थाखाय माखासे खामानि मावनांगौ जानानै फैबाय रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय बिपिएफ पार्टिया मोजां होननानैहाय फोरमान होनो थाखाय बिथांमोना सेस्था खालामनानै बे एमपिखौहाय एरख'नाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर बाथ्राया जोबोद मोजांनि बाथ्रा एरख'नायनि थाखाय मोजां जादों 10 बोसोरावहाय बेबायदि एमपिया बर' हारिनि थाखाय जेबो फंसेबो मोजां सानबोफेराखै बेनिखायनो बर'आ जेबो सेफगार्ड खालामनानै लानो हायाखै हा सिमाखौबो हानि पाट्टाखौबो जों बर' हारिया माब्लाबाबो मावनानै लानो हायाखै रायजोफोर सोलोंथाइनि बेलायावबो दिनै जोंनि बर'निनो एमपि मोननाय लोगो लोगो बर' हारिया सोलोंथाइनि बेलाखौनो बाथ्राखौनो बुं हा हुनि बाथ्राखौनो बुं थासारिफोरखौनो बुं गासैखौबो मोनसेनि उनाव मोनसे मोजां लाबोनाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर दा बेफोरखौ जुदि मोजां बुङाब्ला आरो माखौथो मोजां बुंबावनांगौ रायजोफोर बेखायनो आंनि नोजोरावहाय एकमात्र बर' हारिनि थाखाय खामानि मावग्रा लिडार होननानै बुङोब्ला इउपिपिएलनि सीएम प्रमद बर' सार आरो एनडिएफबिनि फाउन्डार रन्जन दैमारि सारमोन दा रन्जन दैमारि सारा गोजोनखौहाय गायसननानै होलांबाय नाथाय बेखौहाय जथेस्थ' जोङो नुनो मोनाखिसै दिनै जाय मानसिया गोजोनखौ गायसनदों बेनो जेलाव दङ बेयो जाहैबाय जोंनि बर'नि लिडार्सफोर आरो दैदेनगिरिफोर जेसेबांनाखि सापर्टार्सफोर बिसोरनि माखासे उल्था फाल्था खालामलायनायनि थाखायनो बिथाङा दासिमबो जेलाव दं होननानैसो आं साननो रायजोफोर फारसेथिं गावसिनि पार्टियानो खौसेथि गैया लिडारफोरनि गेजेरावबो बेनि थाखायनो दासिमबो जेलाव दङ दानिया जों सावरायनोसै नैबे एनडिएफबिफोरनि सायावहाय ससे भिडिअखौ नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय एनडिएफबिफोरखौहाय नोंथांमोना नुगासिनो दङ माखासे एनडिएफबि केडारफोर बिपिएफ पार्टियाव जयनिं जादों दा आं बिसोरबायदि मानसिखौहाय मा बुंनो सानो बिसोरो हारिनि थाखाय दावहा नाङाखै हारिनि थाखाय दावहा नांग्रा मानसिया 2 लाख फैसाखौहाय हास्थायनानै 5 लाख फैसाखौहाय हास्थायनानैहाय दावराव दावसि आरो नेगेटिभ पार्टिजोंहाय जइन जाया रायजोफोर दा बेनिखायनो आंनि नोजोरावहाय हयथ' बिथांमोना एकमात्र फैसानि थाखायसो एनडिएफबियाव हाबदोंमोन फैसानि थाखाय हाबाखैब्लालाय मानोथो दिनैनि समावलाय फैसा हास्थायनानैहाय गावसिनि सुक्तिखारिफोरखौनो एंगारनानैहाय गुबुन पार्टिजोंहाय जइन जालाबायखो बे लाजिसिंसिं बाथ्रा ना जाय एनडिएफबिया हारिनि थाखाय नांदों जाय एनडिएफबिया हाग्रा बंग्रा हारिखौहाय सिन्था खालामनानैहाय दावहा नांदों बैसोर बायदि एनडिएफबिया दिनैहाय बिसोरो गाव गावबागावनि न'खरावहाय ज' जानानैहाय मिनि खुसि रायजो जादों जों बेखौसो नुदों नाथाय लुबै सुला एनडिएफबिफ्रा बेफोरबायदि हाबलाय ओंखारलाय ओरै थांलाय हरै फैलाय खालामलायबाय थानाय जों नुनो मोनदों रायजो एनडिएफबिनि थांखिया मामोन एनडिएफबिनि थांखिया फैसा नाजावनायनि मोनखोमा एनडिएफबिनि थांखिया साख्रि मावनायनि मोनखोमा एनडिएफबिनि थांखिया हारिखौहाय दावराव दावसि खालामनायनि मोनखोमा रायजोफोर एनडिएफबिनि थांखिया एकमात्र बेल'मोनखि बर' रायजो राजाफोरखौहाय गोजोनै थानो होनांगौ बर'नि हा हुखौहाय सेफगार्ड लाखिनांगौ आरो बर'नि गेजेरावहाय गुबुन गुबुन हारिफ्रा हाबनानै जाहाथे नासयनो हाया बेसो एनडिएफबिनि थांखिमोन अब्ला दिनै मानोथो बिसोरबायदि एनडिएफबिया फैसानि उन खारखो रायजोफोर ना आंनि बुंनाया बांद्राय जाबाय नामा सोरबा एनडिएफबि न'खरनिया जुदि गाज्रि मोनदोंब्ला बुंनायखौहाय आंखौ निमाहा होब्लानो जाबाय नाथाय आं जाखिनि आं नुबोनाय एनडिएफबि बिथांमोना सासेबो बेबायदि ससियेल मिडियायावहाय ओंखारनानैहाय बेबायदि फैसानि थाखाय होसोनाय आं नुनो मोनाखै रायजोफोर बेखायनो आङो आंनि इउटुब चेनेलजों लोगोसे बेफोर बाथ्राखौहाय बुंनाय जादों गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों
जायो बर' हारिनि